बैयाथोनजों सन्देग्रा बेमारासो आयु माइसि गिलुबालु बेमारा नोंनाव जाखोबालाय आयु हामा फिसा मा जाखो मा जालाबाय बेखौलाय आयु ओइ नोंसोर सानैबो बे आंनि न'निफ्राय ओंखारला लामाया हनै आफा नों बेफोरखौ मा बुंलाबायदों आं नोंनि फिसाला आफा फिसाला जाखो मा जाखो नों बायदि फिसाला हाजार जन खांनो हायो आं दाबो आंनि आथिङाव दाहुनलाबाय सन्देरलाबायगोन जननि देहाया जोबोद गाज्रि बिदि देहाखौ लानानै जना बहाय थांनांगौ बबेहाय थाङा आं जेबो मिथिथारला ओंखारलांदोल' नोंसोरो आयु हाबाब मा बेमार बेफोरलाय बिफा नों मानो गावनि फिसाखौनो बेबादि सानखो नों थिनो मारनानै फै सन्देरलाबायगोन गाव गावनि थब्ला थब्लिखौ लाना ओंखारलांखा नोंसोर मा खालामबाय थादों गाव गावनि रुमाव थां ओइ रुमाव हाबैजोबदो दा ओंखारथारसै रुमनिफ्राय आयु जानाय